दिनै बेवहाय जारिमिनारि मोनसे बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मुगाङाव आसाम आयेन आफादनि जथुम्मा जानानै थांबाय। बे स्पेसियेलि सिक्सटिफोरनि बाथ्राखौ लानानै सावरायनाय जादों। बिनि सायाव दा मा फोरमायनो? थारैनो दिनैनि दिना मोनसे अरायबो गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै गोजोर जानानै थासिगोन। जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो मोनसे गौरबनि बाथ्रा जे बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय बिटिसिनि गिलु फालु मोनसे प्रिथिबिखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आन्दलन, बे आन्दलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारि दैदेननाय बिएलटि आरो आबसु इउपिएससि गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति, बे बिटिसि नामै जे जों सिक्स सिडिउल प्रभिजन मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै क'क्राझाराव बिटिसिनि मोनसे एसेम्बलि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्बलिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधान सभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर, एमएलएफोर, अफिसारफोर गासैबो फैजोबनानै टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय, बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिटिसि बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव, गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होगोन। बिथांनि गेजेरजों जोङो बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्बलि हाउस लुनो हाबाय बिटिसिनि। बे एसेम्बलि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्बलिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों, बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्बलि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया, स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्थ्रि, एमएलए, अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जथुम्माखौ बिथांमोना बेहाय जथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन। दिनै हाग्रामा महिलारि लुफुंनाय बिटिसि सरकार दानानै बिथाङा जे बेखौ माने मावफुंनानै मोनसे जाफुंसार मोनसे जथुम्मा हिसाबै गथायनो हादों आरो बेनिनो बे जथुम्माखौ दिनैहाय बेयाव जिरायफैनो हादों। बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारिखौ धन्यबाद होनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जाबाय आरो बे बिटिसि सिक्स सिडिउलनिनो दिनै बे हायाव, बे बिथायाव फैनानै आसाम गभर्नमेन्टआ, आसामनि मुख्यमन्त्रि, एमएलए गासैबो मन्त्रि मल्लाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय बिथांमोनहा जे बिबार बावलांबाय आरो हाउसनि सिङाव आसामनि मुख्यमन्त्रिया बारे बारे गले गले जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रायखां बिथाङा जे मोनसे आबेगिक भाषन होबाय, इमसनेल मोनसे स्पिच होबाय, बेयो थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा। जों मुख्यमन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा दिनै आसामनि बिधान सभाखौ क'क्राझाराव लाबोनानै जे जिरायनायनि थांखिखौ लादों। आसामनि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिस्वजित दैमारिखौ जोङो बाख्नायगोन, धन्यबाद होगोन। बिथाङा बे स्पिकारनि गाद्दियाव जिरायनानै एफा गिदिर मोनसे डिसिसनखौ लानानै सारा एसेम्बलिखौ उथायनानै क'क्राझाराव जे फोजोबफैनो हादों आरो क'क्राझारनि बिटिसिनि एसेम्बलिनि बे सिक्स सिडिउल काउन्सिलनि एसेम्बलिखौ बेवहाय दिनैहाय आसाम बिधान सभाखौ जिरायफैनायनि गेजेरजों बे एसेम्बलिखौ, बेनि मर्यादाखौ स्टेट लेभेलनि एसेम्बलि हिसाबै बिथाङा जे महर होनो हाबाय। बे काउन्सिलनिल' एसेम्बलि नंला, बे स्टेट लेभेलनिनो एसेम्बलि बे सारियाव जे लाबोनो हाबाय, बे मर्यादायाव जे लाबोनो हाबाय, बेनि थाखाय जोङो बिस्वजित दैमारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन। बाखि एजेन्डा हिसाबै सिक्स सिडिउल अट'नमास काउन्सिलनि सायाव जेरैबायदि बेवहाय दिनै बयबो एमएलएफ्रा, मन्थ्रिफ्रा आरो मुख्यमन्थ्रिया जोबथारनायाव जे मोनसे भाषन लाखिबाय जे बिथांमोनहा सिक्स सिडिउल बे बिटिसि ओनसोलखौ सारिउफाले जौगाखांहोनायनि थाखाय बेसेबांबा गिदिर गिदिर माखासे परिकल्पना लानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै घोषणा होलांदों। जौगाखांनाय, सान्थि अरायथा रोखोमै गायसननाय, गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि, अनलायनाय आरो गोरोबलायनानै बेवहाय मोनसे गोजोनै रायजो जानायनि मोनसे थासारि सोरजिनायनि दिनै रड मेपखौ जोंनि आसामनि मुख्यमन्त्रिया बेवहाय बिथाङा बेखेवनानै बुंफोरना होलांबाय। आं सानो दिनैनि बे सावरायनाया जोबोरैनो ओंथि गोनां, जोबोरैनो
मोनसे गोसोखांजाथाव आरो माने गोजोनथाव मोनसे सावरायनाय जादों आरो जों आसा खालामो बिथांबायदि मुख्यमन्त्रि थायोबा बड'लेण्ड ओनसोल बर'फोरनि पके सिक्स सिडिउलनि पके बिथाङा जेरैबायदि माखासे खामानि मावनायनि बिबान लानानै दिनै बाथ्राखौ बुंबाय माने गावनि दायबद्धता कर्तब्य माने पालन खालामनायनि बाथ्रा बिथाङा बुंबाय आरो बयबो मन्थ्रिफोर एमएलए फोरखौ सब बेवहाय जेफोर फैदों बिथांमोनखौबो जयैनो बिटिसिनि फारसे बा माने बिटिआरनि फारसे बिटिसिनि बर'फोरनि फारसे बिटिसिआव थानाय रायजोफोरनि फारसे मोजां नोजोर पजिटिभ एटिट्युड लानानै खामानि मावलांनो थाखाय जे बिथाङा मोनसे दायित्व कर्तब्य गथायदों बे थारैनो बाख्नायथाव। नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंक टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा जुदि नोंथाङा रेलवे आसाम पुलिस बेंकिं एसएससि आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ सीएसएस का प्री क्लियर हुआ फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआ आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव बेंकिं एसएससि रेलवेज डिफेन्स टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कोचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेथ्सफोराव उइकफोरमोन ओमफ्राय दा बाहायनायानो एसे गुसुं जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय माला मा जानाय जिउ मा जानाय बेखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो गासैबो। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कोर्स फीस स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस लाइफटाइम मेंबरशिप कार्ड weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session. बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कोचिं इन्स्टिट्यूटआव मोननो हागोन अब्ला थाबैनो मुं थिसनदो आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।